खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ मणिपुराव गंथाम गिर्जा न'खौ सिलिंखार खालामदों। मैया 11 एप्रिलाव मणिपुरनि इम्फाल ईस्ट डिस्ट्रिक्टआव थानाय गंथाम गिर्जा न'खौ सरकारि हायाव लुनायनि थाखाय सिलिंखार खालामदों। गंथाम गिर्जा न'नि मुं फारियै इभेन्जेलिकेल लुथेरान चार्च मणिपुर, इभेन्जेलिकेल बेप्टिस्ट कन्वेन्शन चार्च आरो केथलिक हलि स्पिरिट चार्चखौ मणिपुर गोजौ बिजिरसालिया लांदां एबा खालि खालामनो बिथोन होनायनि उनाव मैया सिलिंखार खालामनाय जायो। असमियाफोरनि बिहु मोसानायनि उनाव बर'नि बागुरुम्बा मोसानायखौबो वर्ल्ड रेकर्ड सोरजिनो थाखाय साखाफारा। आसामनि केबिनेट मन्थ्रि इउ ब्रह्मआ रंजालि बैसागु बोथोरनि गोजोन हामलायथि बावनायजों लोगोसे आसाम सरकारा जेरै बिहु मोसानायखौ गिनिस वर्ल्ड रेकर्ड सोरजिनो थांखि लादों, बेबादिनो बिटिआर सरकाराबो बे बोसोरावनो बागुरुम्बा मोसानायखौबो गिनिस वर्ल्ड रेकर्ड सोरजिनो थाखाय साखाफारा होनना मन्थ्रि इउ ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथियो। मैया फोसावनाय बलामगुरि दालाइ एबसुनिफ्राय सुबाइसार बिपिएफ ब्लकआव सा 30 एबसुनि सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोआव जयेन जाफैदों होननाया गासिबो नंखाय। बे बाथ्राखौ बुंदों बलामगुरि दालाइ एबसुनिफ्राय गांसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों रोखा फोरमायथिदों। चिरां जिल्ला सुबाइसार ब्लक बिपिएफ मावख'आव खुंफुंजानाय बिपिएफ हान्जानि जयनिं हाबाफारियाव बलामगुरि दालाइ एबसुनिफ्राय एबसुनि सा 30 सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोआव जयेन जाहैनाय बाथ्रा फोसावनाया गासिबो नंखाय होनना रादाब बिबुंसारनि गेजेरजों बलामगुरि दालाइ एबसुआ रोखा फोरमायथिदों। क'क्राझारनि एसएआइ सेन्टारनिफ्राय फुटबल आरो काबादि गेलेनायखौ बोखारनो नागिरनायखौ लानानै एमपि रोनग्रा नार्जारिया मेम'रेन्डाम गथायदों। राज्य सभानि एमपि रोनग्रा नार्जारिया एसएआइ सेन्टार क'क्राझारनि जाथायखौ लानानै मिरुनि गेलेमु मन्थ्रिनो मेम'रेन्डाम गथायदों। मख'नो गोनांदि बे जाथायखौ लानानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो मिरुनि गेलेमु बिफाननि मन्थ्रि आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम मोनसे खावलाय लाइजाम हरनाय जादों। बर' बिजोंनि थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ आसाम सरकारा गुबुन बिजोंफोराव इंराजि बिजोंजों फोरोंनो थांखि लानाय बादिनो बर' बिजोङावबो इंराजि फोरोंनो थाखाय इंराजि बिजोंनि बिजाब फरायसालिफोराव दैथायहरदोंमोन। बिनि हेंथायैनो एबसु आरो बर' थुनलाइ आफादा बर'नि गुबुन गुबुन आफादफोरखौ लानानै मैया 11 एप्रिलाव आसाम नाङैनो 2 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि लानायखौ आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर आनुज पेगु बिथाङा लाइजामनि गेजेरजों धरनाखौ दोनथ'नानै सावरायनानै जेंनाखौ सुस्रांनायनि खोथा हरनाय लेखायै दोनथ'नायबो जादोंमोन। बेखौनो दिनै एबसु आरो बर' थुनलाइ आफाद अल आसाम बर' गुदि फोरोंगिरि गौथुम आरो दुलाराय बर' हारिमु आफाद जथायै 2 घन्टानिबो बांसिन सोलोंथाइ मन्थ्रि आनुज पेगुजों सावरायलायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।